Hello everyone, namaste, खुलुमबाय बयखौबो ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा सोरांलायबाय दिनै गुड मर्निं जालायबाय ओमफ्राय फुंनि खामानिखौ गासैखौबो फोजोबखांनायनि उनावहाय दासो आं भिडिअखौ सुरु खालामदों आरोना ओमफ्राय दा ओरैनो 8थासो जाबायदों आरो ओमफ्राय दिनै मा खालामो मा खालामगोन आरो अहाय थांनाय जायो बेखौ भिडिअनि गेजेरावहाय खोन्थालांगोन नोंथांमोनानो लांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो लोगोफोर जायफ्रा गोदान आंनि चेनेलाव फैदों बेफोरा माने शेयार लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना रिक्वेस्ट खालामहरनाय थाबाय थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना आङो ओमफ्राय दा दालियाव होनो थाखाय गंगार दुन्दिया खानो थांगासिनो दं आरोना लोगोफोर जि हाग्रा जानानै दं ओमफ्राय ओरैजाय ओमफ्राय नै फाथो गायदोंमोन मोजाङै हाबसिगोन आरोना ओइ माबायानो गैला मोजाङै गैला ओइ खना खनानि खाहरनोसै आं नै बेदरानो गैथारा एक्स'नि आरोना लोगोफोर बे बेदरा ओमफ्राय आं हारसिं जागासिनो नालाय ओमफ्राय एक्स'नियानो जायो आरो सानैल' नालाय ओमफ्राय आइयाथ' गैया नालाय बेलेगाव थांदों मालाय ओमफ्राय आंना दालिया मोनबाय लोगोफोर आं दालिखौ बयलसो खालामदों आरोना ओमफ्राय अमा बेदरखौबो आङो रुदबनोसै इयाव जाननानै होबाय ओमफ्राय आं लोगोफोर अमा बेदरखौ माने मैथाजोंनो संनोसै आरोना मा होनो अखा हादों नालाय ओमफ्राय नै जि मोजां जादों आरोना मैथायाबो मैथा खानायाव लेवार बारदों आरोना ओमफ्राय लेवार गैया होननानै जि नै आं मोजां भिडिअ नायलाय मा होनो माने आराम भिडिअ बानायनानै आं खादों आरोना ओमफ्राय नै नायलाय लेवारा दहायनो मोजां सुखादोंमोन आङो माबा दा माने बयल खालामखांनायनि उनावहाय आरो दैखौ खनसे सुस्रबावनोसै आरो माने मोजां जानायनि मानो होनबाथाय माने सुस्रानाय जाबासो मोजां मोनो आरोना मा होनो बेथ' जि लेथ्रा गावनि खि गावनि हासुदैयावनो उन्दुयो नालाय ओमफ्राय आङो ओरैजाय पियासखौ सेरबाय ओमफ्राय आं पियास सेरनायजों लोगोसे माने गासिबो हालदै मस्ला मस्लि मा होनांगौ होखाबाय आरोना ओमफ्राय बेदरखौबो होनानै एवबाय आङो ओमफ्राय मा होनो बयबोथ' रोंखागौ नालाय बेदर ओंख्रि संनो थाखाय ओंखायनो आङो ओरैनो माने आं जेरै सङो बिदिनो नर्मेल खोन्थाबाय आरो माने फारसेबो खोन्थायासै आं ओरैनो ससेल' खोन्थानाय जाबाय आरोना लोगोफोर बेसेबा गोबाव जाबाय माने अमा बेदर जायैया मास मोनथामसो जाबायमोन खोमादां ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय आंना ओंख्रियाबो मोनबाय आरोना बरियानो ओमफ्राय दा जों जागासिनोबो दङ ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआ बेसेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जुदि नोंथांमोना जुदि नायनानै जुदि मोजां मोनोबा आंनि चेनेलखौ शेयार साबसक्राइब आरो लाइक खालामना होबानो जाबाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय बाय बाय